स्टेट लेभेलसिम बादायनानै नोंसोर दिनै सांस्कृतिक महासंग्रामाव नोंसोर देरहासार जानो हादों। माबायदि मोनदों गोसोखौ? माने गोसोखौ मोजां मोनदों आरो जे जों देरहालांनो हादों। जोङो गोबां माने प्रेक्टिस होदों आरो गोबां खस्थ'जों जों देरहानो हादों आरो जों गोसोखौ मोजां मोनदों आरो। बबेनिफ्राय जागायजेनानै कम्पिटिसना? BCDC निफ्राय जागायनाय। बिनि उनाव LAC आरो जादों, ओमफ्राय बिनिफ्राय डिस्ट्रिक्ट लेभेलाव, ओमफ्राय लास्टआव स्टेट लेभेलावबो जों देरहानानै सेकेन्ड प्लेसआवहाय देरहानो हादों आरो जों। मा मोसानायखौ बादायनायाव सोलोंदों नोंसोरो? जोङो बागुरुम्बा। नोंसिनि बे जाफुंसारनायाव सोरनि बिहोमा दं होननानै सानो? सोरखौ बाख्नायनो सानो? जोङो सार सन्जिब ब्रह्मआ। बिनि दैदेननायावनो नोंसोर बेबायदि बाहागो मोनो। मोनसे गोजोनथाव बाथ्रा बेनो, जोङो लोरगि थियेटार ग्रुपनिफ्राय मोनसे हान्जायाव जोङो बाहागो लादोंमोन। जि आसाम सरकारनि हारिमु बिफाना बानजायदोंमोन हारिमुवारि जांख्रिथाय मा आसाम सांस्कृतिक महासंग्राम। बे हाबाफारिया जादोंमोन एथनिक ग्रुप मोनसेया। एथनिक ग्रुपआ अल जातिफोरा गासिबो हारि माहारिनि एथनिक मोसानायफोरखौ लानानै मोनसे केटेगरि बानायनाय जादों आरो। बिहु दंमोन आरो मेथाइ मोनब्रै दंमोन। बेनि गेजेराव एथनिक ग्रुपआव गासिबो हारि माहारिनिखौ लाफानानै जादों आरो। बेवहाय जोंनि बर'आबो दंमोन, जेरै सानथालि दंमोन, राजबंसि दंमोन गासिबो। दा बेवहाय मोनथाम केटेगरि दंमोन, A, B आरो C। ए ग्रुपआ जोंना 19निफ्राय 18। दा बेवहाय जोंनिफ्राय लोरगि थियेटार ग्रुपनिफ्राय मोनसे हान्जा बाहागो लादों। बेवहाय गासै 19सा आर्टिस्टफोर बाहागो लादों आरो। दा बेवहाय जोङो हान्जा दैदेननो थाखाय जोङो लोरगि थियेटार ग्रुपनिफ्राय जनालि गयारिखौनो सायख'ना होनाय जादोंमोन। दा बेनिफ्राय जोङो BCDC लेभेलाव सायख'जाखांनायनि उनाव जोङो LAC लेभेलाव नैथि पजिसनाव जोङो सायख'जादों। बेनिफ्राय जोङो जिल्लायाव जों सेथियाव देरहासार जानानै थांनो हादों स्टेट लेभेलसिम। प्रि फाइनालावबो जोङो नैथि हिसाबै थांनानै जों फाइनालथाराव चेम्पियन जानायाव जोङो नैथि पजिसनाव थानो हादों आरो। जोंनि ए ग्रुपआव आरो जोंनि जनालि गयारि दैदेननायाव लोरगि थियेटार ग्रुपनिफ्राय। दा बेवहाय जों मोसादों बागुरुम्बा मोसानायखौनो। गोबाङानो सोलाय सोल' मोसादों, सोरबाया मोसानाया आलादा सोलायबाय थानांगौनो, सोरबा बागुरुम्बा मोसानाङानो होननाय गोबां माबा फैदों आरो। खिन्थु बागुरुम्बायानो जोंनि बर'नि मेन गुदिसिन मोसानाय नालाय, बागुरुम्बायानो आसोल जोंनि माहारियारि मोसानाय हिसाबै जों बागुरुम्बाखौनो फार्स्टनिफ्रायनो जों बागुरुम्बाखौ लाबाय थादों आरो। गोबां हान्जाफ्रा मा खालायदों, मोनसे मोसानायाव जुदा, मोनसे LACआव जुदा, डिस्ट्रिक्टआव जुदा, गासिबो आलादा आलादा सोलाय सोल' मोसादों। खिन्थु जोङो बागुरुम्बाखौनो फिक्स जोंनि माहारियारि मोसानाय हिसाबै जों बेखौनो लाथारदों आरो जोङो। दा बेजों मोजां मोसानानै गोबां मोजां मोसादों, खस्थ' खालामदों गथ'फोरबो। जोङो नभेम्बरनिफ्राय डिसेम्बर, जानुवारि, फेब्रुवारिसिम गासै दानथामनि हाबाफारियाव जों देरहासार जाबोनो हादों। बेवहाय जोङो बान्था मोनबोनो हानायखौ हाबाफारि हिसाबै दिनै जों बरायनाय हाबाफारि लादों। मानो होनोबा जोङो हाबाफारियाथ' बेयो गोबावानो जाबाय, फेब्रुवारिनि बे समावनो जादोंमोन। दा जों गैयामोन नालाय, लोरगि थियेटार ग्रुपआ गोबां प्रग्राम गाबाय थादों। जोङो दिल्लीयाव दंहैयोमोन, दिल्लीनिफ्राय हायद्राबादाव थांनानै फैदों। रिसेन्टलि फैनानै जों दा एसे सम मोननायखाय दिनै बे आर्टिस्टफोर बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारि लानाय जादों आरो। बेखिनियानो। दा बेवहाय आङो खावलायनो सानदों, जाहाथे जोङो बयबो बिदिनो देरहासारगिरिफोरखौ जोङो एसे बरायनानै थुलुंगा होलायनांगौ, जाहाथे भबिसतआवबो माबा जायो। आरो दा आङो बे हाबाफारिखौ खुंनायनि थाखाय आसाम सरकारनिसिमबो साबायखर बावनो सानदों। मानो होनोबा बे हाबाफारिनि दारै सोरबा रोंथाराबाबो एसेबाबो ओंखारबोनो हादों। खन्नाय बाहागोआव सोरबाया दसेबाबो BCDC लेभेलाव सोलोंजेननानैबाबो ओंखारबोदों, एसेबाबो मानसिनि खर'आव जोंनाव हाबदों आरो। गोबां गामि सिङावबाबो बेबायदि नांगौ होननानै एसेबाबो गोसो जादों आरो। जायफ्रा मोसाथारफेराखै बिसोरबो सोलोंब्रबनानै मोसादों। बे मोनसे बिराद प्लास पइन्ट आरो फारसेथिं बुंनो थाङोबा आरो। बेनिखायनो जोङो सरकारखौबो साबायखर बावनांगोन बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय। आरो इयुनावबो बेफोरबायदि हाबाफारिया जाबाय थागोन होनना जों मिजिंथियो। आङो बेखिनिखौनो बुङो आरो। गोग्गानायाथ' गोग्गाथावानो फैसाया। दा बे जाहैबाय जोङो गोग्गानानै, मानो होनोबा जों बेवहाय खालि बर'नि गेजेरावल' बादायनाय नङा। आरोबाव बबेबा सोरबा कम्पिटिसन खुंनानै बा सोरबा गभर्नमेन्टआनो गोबां प्रग्रामबो जायो, कम्पिटिसन जायो, बाहाय थांबाय, बाहागो लाबाय, रेजिस्ट्रेसन खालामबाय, देरहानानै फैबाय, बे नङा। एकदम गाहायनिफ्राय BCDC लेभेल बा पन्सायत लेभेलनिफ्राय, मिउनिसिपाल लेभेलनिफ्राय सायख'जायै दावखोनानै फैनाय हिसाबै बेहायथ' जोबोद गोग्गाथावानो। दा बेखौ गोग्गाथों होननानैबो दुगाबो जायाखै। दा दुगा जानाय मानेथ' जोबस्रांनाय। जायनि थाखाय जों बेखौ बिराद गोग्गानाय मोनदों। जोङो देरहासार जानो हानानै, पजिसना जेखि जाया मानो जोङो देरहासार जानो हानाय, सेथियानो जा, नैथियानो जा, थामथियानो जा, बेनो जोबोद गिदिर। जों आसामनि गासिबो गोबां हारि माहारिनि दं आसामाव। गोबां फक डान्सफोर दंमोन बेवहाय, राजबंसि, सानथालि, राभा, आहम, गोबां मिसिं, तिवारि गासिबो दंफैजोबोमोन आरो। दा बेनि गेजेरावनो जोंहा नैथि बान्था हिसाबै जोंहा मोननो हादों।
दा बेवहाय जोंहा आं गुबुनखौबो रायखांदेरनो सानदों जाहाथे बिथांमोनाबो एसे थुलुंगाखांनाय मोनो। जोंहा बि ग्रुपआव नैथि हान्जा बान्था मोननो हादों। बर' मोसानायानो मोननै बि ग्रुपआव, मोनसेया सनितपुरनि आरो मोनसेया जाहैबाय आरो ए ग्रुपआव आरो बि ग्रुपआव थामथि बान्था मोननो हादों गवालपारानिफ्राय दुधनैनिफ्राय थामथि बान्था मोननो हादों। बेनिफ्राय सेथि बान्था मोननो हादों सि ग्रुपआव उदालगुरिनि सानजारां आर्ट एन्ड कालचार सेन्टारनिफ्राय रौतानिफ्राय आरो दा बिथांमोना बयबो आं बिथांमोनखौबो कंग्रेसुलेसन होनो सानो। जाय बिथांमोननो गुबुन जायगानिफ्राय देरहादों, जायफ्रा बे आसाम सांस्कृतिक महासंग्रामाव देरहानो हादों, गुबुन मेथाइ खननायानो जा बिहु मोसानायानो जा बयनिसिमबो आं कंग्रेसुलेसन होनो सानो आरो बानजायगिरि बिथांमोननिसिम बयनिसिमबो आरो स्टार्टिं LAC लेभेल VCDC लेभेल आरो माबासिमाव LAC लेभेलसिम आंबो बिजिरगिरि महरै माखासे